Ayu. Ayu. Kau besar tak kau ya? Baru besar? Ayo. Singa lah apa hadin jasa. Ayu. Ayu. Mana sida besar nailai? Hah? Apa? Mana sida besar naik mana? Sida besar naik ya? लाइब्रेरियाव दामगासिनो खेला जागासिनो मिउजिक चेयार ओमफ्राय बेवहाय नै बे दामगासिनो मोसागासिनो आङो डेन्जार मोनबायलै आबैखौहाय आबैलाय नै मोदोमा थनाखै इदि थनाखै जोंना थनहां बावबायसो जोंनानो थनबा Maquiato dornakia. Maquiato dornakia? Maquiato. ओमफ्राय डेन्जारसोलै आबैया 80 बोसोरनि बारबायदां बे बिराद गोबाव जाबाय आसलथे डेन्जारलै जुनु बिबैया नायलाय आयै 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 थैसै आबै खेला गेलेनोसै दे थौदो नायनोसै लाइब्रेरियाव थौदो स्कुलाव थौदो खेला नायनोसै नों नाया Hanggang daw no. दे होमबा जों थांसै दे दाउजो सौलायनाय गथ'साफोरनि आयो बाबारे Pokok abu ketan mendeng. Ayo, ayo, ayo. Macam koto. Kamsa kangni mana malai. Ikut aku kan deh. Koto abeng aku ini. Ayo, ayo. Abi kulum deh. Empua. Oi. Oh, kenapa empua dudung? Oi, bokok. Abah kulum doh, Raza. Kulum mak.